बार खोलो खोलो थान्दा ini masih kesandri jatuh nangge. Hi friends, welcome back to my channel. Asa खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। दिनैनि भिडिअआ जाहैदों जों शिब मन्दिराव थांनो नागिरदों, ओमफ्राय आगोलावनो थांनो सानबाय दंमोन आरोखि ना, ओमफ्राय समाबो माने मिलायाखैमोन, ओमफ्राय दिनै सम मिलायनायलाय ओंखारथारबाय आरोखि ना। स' बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आं बाबा शिब बाबानो त्रिशुलबो गंसे लांफादोंमोन आरोखि ना, ओमफ्राय बेखौनो होनायाव माने रायसनदो आरोखि ना आंनि नामाव माबानानै, ओमफ्राय गोसोखौ जा मोजां मोनदों आरोखि ना ओरैबायदि।
kapnya loंबाय aja गिलासनै लोंबाय इयो गिलासनै लोंबाय आरो जा जायगायाव जोङो खुसेर रोसि लोंदोंमोन ओरैबादि माने बार खोलो खोलो थान्दा दसे जिरायलायबाय आरोखि ना जोङो मोजां खम मोनदों गरम जाबाय बेसे दा कि बरिया कफि बानायना होबाय बाजैया जोंनो जा गोथाव कफि बानायनानै होबाय आरोखि ना ओमफ्राय जोंनो जा गोथावनो आं बानायनायनि र' थेवबाबो होनाङा दे आंखो खायला फिथाइ सोर सोर मोजां मोनो अननानै खोन्थाहरसाय जा गोथाव मोनखायो आं फ्रायबो जानो मोजां मोनो ओमफ्राय नाजों रोसि जाबाबो गोथाव मोनो आरोखि ना आङो ओमफ्राय दा इखौ बानायनो नागिरदो फ्राय खालामनो नागिरदो जोङो माने दिनैथ' फुजा होनानै फैबाय नालाय जोङो मन्दिरनिफ्राय ओंखायनो मिरामिस जानो सानदों इखौ फ्राय खालामनोसै ओमफ्राय जाखांनानै सिंग्राबारायाव होखावलांनोसै आरोखि ना एसे खामानिबो दङ ओमफ्राय स' नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां जा मोजांखा जायगायानो बाराबो जानो मोनदों मानि दख'ना लाबोदोंमोन आं बेखौ दोननो लांफानो नागिरबाय माबागासिनो बे लामाजों थाङै आं बिराद गोबाव जाबायमोन आरोखि ना ओमफ्राय बै गेट नुहुरनाया आलारि गार्ल्स हाइ स्कुलमोन ओमफ्राय आं हाइ स्कुलखौ बे स्कुलावनो फरायदोंमोन आरोखि ना ओमफ्राय बिजानो थांनायलाय नुनानै गोसोखांना शेयार खालामबाय आरोखि ना आइखौ जा मिनिबाय जों बाजैजों जों मानो होनना फन हरबाय थादोंमोन आरोखि ना ओमफ्राय जों नुहुरखाबाय नुहुरखानानै